खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै आरोबाव नोंथांमोननि सिगाङाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ पाहालगाम गाग्लोबनायनि उनाव भारतआ पाकिस्ताननि एक्स एकाउन्टखौ होबथादों। भारतआ पाकिस्तान सोरखारनि मावख'आरि एक्स एकाउन्ट @gov.pakistan खौ हादोराव नायनायनिफ्राय होबथादों। बे आगानखौ जम्मु काश्मीरनि पाहालगाम मोनसे गिख्रंथाव उदखारि गाग्लोबनायनि उनाव लानाय जादों, जेराव सा 26 सुबुंफोरा जिउ गोमादोंमोन। भारत सोरखारा फोथायो दि बे गाग्लोबनायाव पाकिस्तानाव थानाय उदखारिफोरनि आखाइ दं। बेनि फिथाय महरै भारतआ सिन्धु दै गोरोबथानि दोनथ'नाय बाघा अटारी सिमाखौ बन्द' खालामनाय आरो सार्क भिजा रेहाय बिथांखिनि सिङाव भारतनि नोगोरारिफोरनि थाखाय भिजाखौ बन्द' खालामनायजों लोगोसे गोख्रों राहा लादों। भारतआ पाकिस्ताननि रैखाथि बोसोनगिरिफोरखौबो सप्तासेनि गेजेराव थांनो थिनदोंमोन आरो राजगारावारि मावफारियाफोरखौ बाङाइ खालामनो सानथांखि लादोंमोन। बेफोर खामानिफोरनि थांखिया उदखारिफोरखौ हेफाजाब होनायनि थाखाय पाकिस्तानखौ नारसिननाय। नैथि खौराङाव दङ पाहालगाम गाग्लोबनायनि उनाव गोख्रों राहा लानो खोथा होदों गाहाय मन्थ्रि मदिआ। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ जम्मु काश्मीरनि पाहालगामाव बावैसो सिगां उदखारि गाग्लोबनायखौ गोख्रोङै सोंखारिदों, जेराव सा 25 भारतारि नोगोरारिफोर आरो सासे नेपाली दावबायारिजों लोगोसे सा 26 सुबुंफोर थैदोंमोन। बे गाग्लोबनाया 22 एप्रिल 2025 मायथाइयाव जादोंमोन आरो हादोरखौ सोमोनांहोदोंमोन। मदिआ बे गाग्लोबनायखौ मोनसे मुगैथाव दाय बुंदोंमोन आरो समायखिरा लादोंमोन दि उदखारिफोर आरो बिसोरखौ मदद होग्राफोरखौ साजा होनाय जागोन। बिथाङा बुंदोंमोन दि बिसोरखौ सिनायथि होनाय जागोन, ट्रेक खालामनाय जागोन आरो न्याय होनाय जागोन। बिथाङा गोबां भारतारि रायजोफोरनिफ्राय फैनाय खहा जानांनायफोरनि थाखाय गोथौ दुखु फोरमायो आरो बुंदोंमोन दि बे दुखुनि बुब्लियाव गासै हादोरआ खौसेयै गसंना दं। मदिआ उदखारिफोरनि बेरेखायै भारतनि गोख्रों गसंथानायखौ रोखा खालामदोंमोन आरो समायखिरा लादोंमोन दि जेब्लासिम न्याय मोना अब्लासिम हादोरआ जिरायनाय नङा। थामथि खौराङाव दङ आसाम सोरखारा 5 लाख अनसुंथाइ होदों। गिबि मन्थ्रिया पाकिस्तान मददगिरि आयेनफोरनि सायाव आयेनारि राहा लानो सांग्रांथि होदों। जम्मु काश्मीरनि पाहालगामाव उदखारि गाग्लोबनायनि उनाव, जेराव सा 26 सुबुंफोरनि जिउ खहा जादोंमोन, आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया आसामनि साफ्रोम भुगिनांनाय नखरनो 5 लाख राङारि अनसुंथाइ होनो फोसावदों। बिथाङा गाग्लोबनायखौ गोख्रोङै सोंखारिदोंमोन आरो पाकिस्तानाव थानाय उदखारि हानजाफोरखौ दायनिगिरि खालामदोंमोन। सीएम शर्माया बुंदोंमोन दि आसामआ उदखारि आरो मिरुआ लानो हानाय जायखिजाया राहानि हेंथायै गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि गसंथानायखौ आबुङै हेफाजाब होयो। बिथाङा पाकिस्ताननि थाखाय जायखिजाया मददनि बेरेखायैबो सांग्रांथि होदोंमोन आरो बुंदोंमोन दि ससियेल मिडिया पस्टजों लोगोसे बेफोर बायदि हाबाफोरा गोख्रों आयेनारि राहानि मोगा-मोगि जानांगोन। बिथाङा धिंनि एमएलए आमिनुल इस्लामखौ पाकिस्ताननि मददगिरि बिबुंथि आरो हायुं उदखारनि थाखाय खानायनि बाथ्रा रायखाङो आरो सांग्रांथि होदोंमोन दि जायखिजाया सुबुङा बेबादि खामानिखौ रैखा खालामनो एबा उदखारिनिफ्राय नोजोर बोस्लायनो नाजानायखौ रेहाय होनाय जानाय नङा। ब्रैथि खौराङाव दङ दान्थे-बिदान्थे गोनां बिबुंथिनि थाखाय आसामनि एमएलए आमिनुल इस्लामखौ हायुं उदखारनि दायाव खाबाय। आसाम पुलिसआ धिंनि एमएलए आरो अल इन्डिया इउनाइटेड डेम'क्रेटिक फ्रन्ट (AIUDF) नि सोद्रोमा आमिनुल इस्लामखौ हायुं उदखारनि दायाव खादों। बिथाङा अजद होनाय बायदियै 2019 मायथाइनि पुलवामा आरो 2025 मायथाइनि पहलगाम उदखारि गाग्लोबनायखौ सोरखारनि फाव फान्दायनाय बुंदोंमोन आरो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि आरो नखर मन्थ्रि अमित शाहखौ दायनिगिरि खालामदोंमोन। बिथांनि बेरेखायै दिसपुर पुलिस थानायाव मोनसे जायगायारि हानजाया बिथांनि बेरेखायै हादोर बेरेखा बिबुंथि होनायनि अजद होदोंमोन। पुलिसआ बिथांखौ धिंआव बिथांनि थाग्रा खुलिनिफ्राय हमथादोंमोन। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बुंदोंमोन दि इस्लामनि बिबुंथिया पाकिस्तानखौ मदद होनाय बायदि नुयो आरो गोख्रों राहा लानो बिथोन होयो। बे जाथाया रायजो-राजाफोर आरो राजखान्थियारि दैदेनगिरिफोरनिफ्राय गोख्रों सोंखारिदोंमोन आरो गोबाङानो बेबादि दान्थे-बिदान्थे गोनां बिबुंथिफोरनि थाखाय बिबान होनो दाबि खालामदों। बाथि खौराङाव दङ बिटिसि आयेन आफादा 2025-26 मायथाइनि थाखाय 843 कौटि रांनि बाजेटखौ गनायथि होदों।
बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTCआ रांखान्थियारि बोसोर 2025-26 नि थाखाय 843 कौटि रांनि बाजेटनि गनायथिजों साननैनि बाजेट जथुमखौ फोजोबो। BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा आरो रांखान्थि बिबानगिरि प्रमद बर'आ गथायनाय बाजेटआव भाइब्रेन्ट BTR मिशन संघर्ष 2 निर्माण 2025-26 आयदानि सिङाव जौगानायनि नोजोरखौ मदद होनाय जादों। सरासनस्रा बाजेटनि अनगायैबो BTCआ रायजो बिगोमानि गोनांथि जौगाथाय बिथांखिनि सिङाव मोनसे जर'खा थिखानाय मोनगोन। बर'आ गोसो होनानै बुंदोंमोन दि बाजेटनि थांखिया सुबुंफोरनि थाखाय गुवार बिथांखि आरो गोहोम गोनां मावथांखि मावफुंनायनि गेजेरजों अरायथा जौगानायखौ बांहोनाय। सोरखारनि मिजिं गोनां सानथांखिफोर थासेयावबो बेरेखा हान्जाया गोजोननाय गैयैखौ फोरमायदोंमोन आरो बाथ्रा दान्थेदोंमोन दि रां बावजाया सुबुं अनसायनि गोनांथार आयदाफोरखौ थोजासे सुस्रांनायाव फेलें जादोंमोन। बे जथुम्माया रां बावजानि गनायथिजों जोबदोंमोन, जाय ओनसोलाव इयुननि जौगानायनि बिथा गायसनदोंमोन। द'थि खौराङाव दङ पाहालगाम गाग्लोबनायनि उनाव भारतआ पाकिस्ताननि नोगोरारिफोरनो भिजा सिबिथायखौ बन्द खालामदों। जम्मु काश्मीरनि पाहालगामाव गिख्रंथाव उदखारि गाग्लोबनायनि फिननाय महरै, जेराव सा 25 भारतारि नोगोरारिफोर आरो सासे नेपाली नोगोरारिजों लोगोसे सा 20 सुबुंफोर थैदोंमोन, भारत सोरखारा पाकिस्ताननि नोगोरारिफोरनि थाखाय गोख्रै गोहोम गोग्लैनानै भिजा सिबिथायफोरखौ दोनथ'नो थिरांथा लादों। पाकिस्ताननि नोगोरारिफोरनो होनाय गासैबो थाखानाय नंगुबै भिजाफोरखौ 27 एप्रिल 2025 मायथाइनिफ्राय बोखारनाय जागोन। मेडिकेल भिजाफोरा 29 एप्रिल 2025 मायथाइसिमल' थागोन। आथिखालाव भारतआव थानाय पाकिस्ताननि नोगोरारिफोरा गावसोरनि भिजानि सम जोबनायनि सिगां थांनांगोन। बेनि अनगायैबो, सोरखारा पाकिस्ताननि नोगोरारिफोरनि थाखाय गासैबो सार्क भिजा रेहाय बिथांखि भिजाफोरखौ बन्द खालामदोंमोन, जाय भारतआव थानाय सुबुंफोरखौ 24 घन्टानि गेजेराव थांनो बिथोन होदोंमोन। बे थिरांथाया रैखाथि जथुमनि सायाव मोनसे केबिनेट कमिटिनि उनाव, जाय पाकिस्तानजों सिन्धु दै गोरोबथाखौ दोनथ'नायनि बाथ्राफोरखौ फोसावदोंमोन जेब्लासिम बियो सीमा बारनानै उदखारिफोरखौ हेफाजाब होनायनि बन्द खालामा। स्निथि खौराङाव दङ पाहालगाम उदखारि गाग्लोबनायनि बेरेखायै कक्राझाराव केन्डेल लाइट सोमावसारदों। दुलाराय BTC माइनरिटि फरायसा आफाद ABMSUआ बावैसो सिगां पाहालगामियाव उदखारि गाग्लोबनायखौ सोंखारिनो थाखाय कक्राझारनि गान्धी पार्कआव बृहस्पतिबारनि मोनाबिलियाव केन्डेल लाइट सोमावसारनाय हाबाफारि लायो। ABMSUनि कक्राझार जिल्ला कमिटिया हेंथा दिन्थिफुंनायखौ खुंफुंदोंमोन। जिल्लानि गुबुन गुबुन जायगानिफ्राय रोजा रोजा फरायसाफोरा बाहागो लादोंमोन, ममबाति लानानै आरो खहा जानांनायफोरखौ मान बावनो सिरि गसंदोंमोन। फरायसाफोरा गाग्लोबनायनि थाखाय दायनिगिरिफोरखौ न्याय आरो गोख्रों साजा होनांगौनि दाबिजों स्ल'गान होदों, जायखौ बिसोरो पाकिस्ताननि उदखारिफोरखौ दायनिगिरि खालामदोंमोन। बिथांमोनहा सीमा बारनानै उदखारि हान्जानि सायावबो जिंगा सिखांदोंमोन आरो मिरु सोरखारखौ गोख्रों राहा लानो खावलायदोंमोन। ABMSUनि दैदेनगिरिफोरा बे गाग्लोबनायखौ दाय गैयै सुबुंफोरनि बेरेखायै मोनसे मुगैथाव खामानि होनना बुंदोंमोन आरो बुंदोंमोन दि सोरखारा नोगोरारिफोरनि रैखाथिनि थाखाय बांसिन मावनांगौ। बिथांमोनहा खहा जानांनाय नखरफोरनि फारसे अननाय आरो मददबो फोरमायदोंमोन। हादोराव उदखारिफोरखौ होबथानो थाखाय गोजोन, खौसेथि आरो गोख्रोंसिन आगानफोरनि खावलायनायजों हेंथा दिन्थिफुंनाया जोबदोंमोन। दाइनथि खौराङाव दङ एयार इन्डिया, इन्डिग'आ हादोर गेजेरारि बिरखंफोरनि लामाखौ सोलायबाय। एयार इन्डिया आरो इन्डिग'आ बृहस्पतिबाराव गोबां गेजेर हायुंआरि सिबिथाय बिरखंफोरनि लामाखौ गुबुन लामायाव सोलायदोंमोन, मानोना पाकिस्तानआ हरखाबै भारतारि एयारलाइन्सनि थाखाय गावनि अख्रां लामाखौ बन्द खालामदोंमोन, जेब्ला भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव जेंनाया बांदोंमोन। बे आगानखौ ओरैबायदि समाव लानाय जादों जेब्ला जम्मु काश्मीरनि पाहालगामाव बावैसो सिगां उदखारि गाग्लोबनायनि उनाव मोन्नैबो हादोरनि गेजेराव राजगारावारि जेंनाया बांगासिनो दं। एयार इन्डियाया सांग्रांथि होदोंमोन दि सा आमेरिका, ब्रिटेन, इउर'प आरो गेजेर सानजानि बिरखंफोरनि थाखाय पाकिस्ताननि ओनसोलसिम सीमा बारनाय थावनि बेसेननि लामानि गोनांथि जागोन। सा आमेरिका, ब्रिटेन, इउर'प आरो गेजेर सानजासिम बेनि गोबां बिरखंफोरा दा पाकिस्ताननि अख्रां लामाखौ बन्द खालामनायनि जाहोनाव गोलाव गुबुन लामाफोराव खारगोन। बे होबथानाया जोंनि सामलायनायनि बायजोआव, नाथाय बायगिरिफोर आरो मावथिफोरनि रैखाथिया बयनिख्रुइबो गोनांसिन, एयारलाइनआ एक्सनि गेजेरजों बुंदोंमोन। होबथानायनि जाहोनाव जोंनि दावबायारिफोरा जानाय असुबिदानि थाखाय जों दुखु फोरमायो। बे समावनो इन्डिग'आ मासुलखौ बेसेन नाङै बुकिं खालामनाय आरो रां हरफिन्नायनि राहाबो खालामदों।
जोंनि माखासे गेजेर हायुंआरि बिरखंफोरा गोहोम गोग्लैदों, इन्डिग'आ बुंदोंमोन। बृहस्पतिबाराव गाहाय मन्थ्रि शाहबाज शरीफनि दैदेननायाव पाकिस्ताननि हायुंआरि रैखाथि आफादनि मोनसे गोजौ थाखोनि हरखाब जथुमाव अख्रां लामाखौ बन्द' खालामनो थिरांथा लानाय जादोंमोन। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।